प्रकाश फंबाया थैसिगौमोन थैयोब्ला जोंहा बिराद गिदिर खहा जागौमोन मानसि सासे जाय हक बेफोरखौ इनसाल्ट खालामबाय थानो हामा माबायदि एक्सिडेन्ट जानाय ना प्रकाश फंबाया माबायदि गारिया खुननै खुनथाम बेलथायलायनाय एसे नायनानै लानि जाय हक खैफोदनि समाव एसेब्लाबो गसंनांगौ बा हानायमानि मोजाङै सालायनो नाजानांगौ गारिखौ जानोबो हागौ बे गाव हारसिं जादोंब्लाथ' हयतोबा माबा मोनसे फन सावरायनाय बा माबा मोनसे आपडेटखौ होगोन होनदों नायनि माबोरै जाया बेसेराफोर माबायदिबा सालायलाङा बहा थाङामोन बिबा ना सोरबा सौदावनासो गालांनाय सोरबा सौदोंब्लाथ' एसे गाज्रियानो जागोन केसा जाय एक्सिडेन्ट जानाय नङा होमबा बुंनो हामा देलाय जाय हक नायना दा गवासै दहाय एसे गरममोन आखायाव दोलाबाय एसे थैनांबाय थादोंसै गवाखै एकदम नायदो दोलाजोब्बाय इयो बे नङा नैबेनिफ्राय एसे सिगांनिफ्राय नैबेनिफ्राय नैबेनिफ्राय औ गारिया थुख्रा जाबाय दंफाङा गुबाय बायजोब्बाय गारिनि लाइट साइट गासिबो आंनि गारिया एक्सिडेन्ट जानानै सेस आरो मानसियाबो नायदो माबायदि इसोरनि अननायाव आं जेने थेने बासिबाय आरो आंनि लोगोआ दैथुना सालायदोंमोन बेबो जेने थेने इसोरनि अननायाव बासिबाय मालायनि एक्सिडेन्टखौ नुबाय थायोमोन नाथाय गावसो फार्स्ट दिनै एक्सिडेन्ट जाहैबाय आरोना फुरा गारिनि हालोदा नायदो गारिया नाय माबायदि सेस बायजोब्बाय ओरैबो सेस गैला सेस बुजोब्बाय नै बेथ' दरजा सरजा गैला ओमफ्राय बिथिंना उननिया एसे मोजाङैनो दङ गारिया ओरैबायदि उल्टां फाल्टां बेरदों 10 बार 20 बारसो बेरथायदोंखादों आरो माने एकदमबारे फुरा बेयाव आं जिरायदोंमोन लोगोआ आंना गारिखौ सालायदोंमोन हेन्डेलाथ' माबायदिथाय हेन्डेला गैला एकदमबारे ইয়ার বেরে গ্লোটা অলছি साबी देवी আছে না গাড়ি লাগি গাড়ি সাবি না গাড়ি সাবিয়া ada sih nih mana मा खालामथ'सै बन्द' खालामथ'सै habis ना bro finish खालामथ'आदानो देखिबो दा गारिनि लेखाखौ लाबाय बेस बोरैबा मोदोमफ्रा आलौगलाजोब्बाय खर'आ एसे सानाय मोनगासिनो बेखौ फुल बडि चेकआप खालामनांगोन मा जादों मा जायाखै एकदमबारे मानसियाथ' दा जेबो बे आखाइ बे दोलानाय मानाय बिदिल' बेखौ नुदों खिन्थु खर'आव एसे मा नांदों बोरै नांदों बेखौ आं मोननो हायाखै बेखौ फुल बडि चेकआप खालामबासो हमनो हागोन आरो ना लाइफआव फार्स्ट टाइम बेबायदि जाथाय जाबाय आरो ना उनाव आपडेटखौ होबाय थागोन आङो थेंक इउ
Jagat foto satu